हाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ दिनै जागोन बाथौ थानसालि लुफुंनायनि सायाव। नलबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय धमधमा बियाब बाथौ गौथुमनि अलकाता गामिनि गं 60टा न'खरा लोगो नांनानै गामिनि बाथौ थानसालि लुफुंनाय। बे बाथौ थानसालि लुफुंनायाव दिनै 2 बोसोर सिगां आसाम सरकारनिफ्राय असम दर्शन मुंनि आसनिनिफ्राय 2,50,000 बिथांमोना मोनदोंमोन। नाथाय बे 2,50,000जों बे थानसालिखौ जागायनानै दिनै मोनसे आबुं बाथौ थानसालि महर होनो थाखाय अलकाता गामिनि गं 60टा न'खरा बयबो न'खरफ्रोमबो रां खेन्दा होनानै बे थानसालिखौ लुफुंनो थाखाय हाबाफारि आखायाव लादों। आरो बिनिनो दिनै गामिनि गासै न'खरनि हौवा हिन्जाव बयबो लोगो नांनानै थानसालि लुफुंनायाव मोनसे खामानि गोसो होनानै खामानि मावनायनि थाखाय आसा खालामो बिथांमोननि गोसोआव जा सानदों, जा हास्थायदों, जेरैबायदि लुबैदों आफा बोराइ बाथौखौ सिबिनो। बेबायदिनो बिथांमोना आफानि गोथार थानसालिखौ लुफुंनो हाथों आरो अलकाता गामिनि गासै रायजो राजाया खौसेयै अननायनि गोसो, निमाहानि गोसो लानानै, सैथोनि गोसो लानानै रायजो समाज जाबोथों। आसलथे बेनो रायजोफोर धोरोमाव समाजनि खौसेथि, न'खरनि खौसेथि। नै बिथांमोननि बायदि जोंनि नलबारि जिल्लायावनो थानसालि लुफुंनो हायाखै। दिनै बिथांमोनखौ नुनानै आरो गुबुन बियाब बा गुबुन गामिया जों बिदि थानसालि थायो, बेखौनो अलकाता गामिनि गासै रायजो राजाखौ साबायखर बावनानै आफा इसोर बोराइ बाथौनाव आरज खालामदों जाहाथे बिथांमोननि बायदि मोनफ्रोमबो गामियाव, मोनफ्रोमबो बियाबाव, जिल्लायाव थानसालि बेबायदि बयबो हेफाजाब होनानै लुफुंनो हाथों। जै आफा इसोर बोराइ बाथौनि अलकाता गामिनि बाथौ थानसालिखौ गायसननाय जादोंमोन 1976-77 मायथाइयाव। दा दिनै 2023 मायथाइयाव मोनसे आबुं पाकानि थानसालि लुफुंनानै बिथां सिबियारि मोना, अलकाता गामिनि सिबियारि बाथौसामोना थानसालि लुफुंनो बयबो गोसो मोदोम जिउ होनानै, श्रमदान होनानै थानसालि लुफुंनाय हाबाफारिखौ मावदों। साबायखर थादों। इयुनाव बिथांमोननो आफा इसोर बोराइ बाथौआ बयनिबो न'खराव गोजोननाय जासिथों। जै जाथों बिथांमोना।